आंनानो मोजां जादों मारैयाव नोंबो बोरायबाय आंबो बोरायबाय मोजां गाज्रि रायलायलांसै होननासो फैखानाय आं माबोरै मोनदों फैनानै मा होनबावनो आरो नों जेरै हिनजाव लानानै माबायदि मोनदोंखौ खिथाग्रोलाय आंनो दे र' आं लानो नों माबायदि मोनदों दे खिथाग्रो आंनो गाहायजों सफैदों दिनै जाय सिख्लानि आगदा आखाइ हमनानै गावनि आंगोनि आंगो हिनजाव खालामनानै लानो थाखाय आरो बेजों लोगोसे इसोरनि गायसननाय हाबानि आयेन बादि बेबहार खालामो आरो जेसेदिन थांनानै थागोन थैनाया नोंसोरखौ गुबुन गुबुन खालामागौमानि बे दिनसिम गुबुन हिनजावफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आरो गावनि हिनजावनियाव फोथायनाय लाखिनो थाखाय दिनै इसोरनि सिगाङाव आरो फोथायग्राफोरनि सिगाङाव नोङो समाय लायोना औ खोनाबाय दा ने खोनाबाय आरो आङो मिलिथिया नोंनियावबो बे मोनसे सोंनो लुबैदों दिनै जाय जोहोलावनि आगदा आखाइखौ हमनानै गावनि आंगोनि आंगो फिसाय खालामनानै लानो आरो बेजों लोगोसे इसोरनि गायसननाय हाबानि आयेन बादि पालन खालामनो थाखाय समाय लायोना लायो भेरि गुड आरो जेसेदिन थांनानै थागोन थैनाया नोंसोरखौ गुबुन खालामागौमानि गुबुन हौवाफोरनिफ्राय गोजानाव थानो आरो गावनि बिसायनि फारसे फोथायनायाव लाखिनो इसोरनि सिगाङाव आरो फोथायनायफोरनि सिगाङाव नों समाय लायोना लायो थेंक इउ बिदिब्ला जोङो दिनैहाय खोनाबाय दिनै नायजेलाबो थैजासे गुबुन हिनजावफोरनिफ्राय गोजानाव थानो गावनि जि दिनै हाबा लाबाय मिलिथियाखौ बिनि सायाव फोथायनाय लाखिनो थाखाय बियो थामथिम जाबाय आरो गावनि खुगाजों बियो बुंबाय आरो मिलिथियाबो नायजेलखौ गावनि आंगोनि आंगो फिसाय खालामनानै इसोरनि होनाय जि बिधि बायदि आरो बिनि सायाव फोथायनाय लाखिनो थाखाय आरो गुबुन हौवाफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय बिबो दिनै सिमान लाबाय Musa deh, Musa. 가이드 수비다.
leher.
लिरफैनांगौ नों जेन'बा आंना लिरफैनाया मोजांसो जादों मारियाव टाइमा नै दा 8:19 जाबाय खयथायाव सफैया आं नों दि फैनो मोनामोन ना सातथा बारनानै सफैदों दा नङा आंनानो मोजां जादों मारियाव नोंबो बोरायबाय आंबो बोरायबाय मोजां गाज्रि रायलायलांसै होननासो फैखानायब्रा माबोरै मोनदों फैनानै मा होनबावनो आरो नों जेरै हिनजाव लानानै माबायदि मोनदों खिथाग्रोलाय आंनो दे आं लानो नों माबायदि मोनदों दे खिथाग्रो आंनो ओंखायनोथ' नों माबायदि मोनदों दे खिथालाय आंनो मोनथ'वाखै एखेखा आं जेरै मोनदों नोंबो बेनो माने लाबाबो लायै बायदि मोनो दालाय संसारखौ जानोसै आदै आंबो जानोसै संसारखौ नोंबो जानोसै आरो आंबो जाखाबाय नोंहाबो आंखौ एबार बोराय गाबज्रिनांगौ आंबो नोंखौ बोराय गाबज्रिगोन ओमफ्राय नोंनि बुरैखौबो आं बुरै जागोन नोंहाबो आंनि बुरैखौ बुरै जागोन कसम बुंखायो आं नोंबो बुरै जाबायब्रा आंबो बुरै जाबाय सानैजों बोरायसै नालाय जोंहा मिलायगोन औ बोराय ना बोराय आदै थेंक इउ सै दे फैनायनि थाखाय मादै गोजोननाय थाबाय थाबाय समाय गैया नङा बेहाय समाय दा खोथिया फुसि सानजों वाव ओरै फै खेबनायखौ होनदों ओरैहाय ओरै फै नैजों नोंखौ लाफादेरनि आं भिडिअ'आव बिदिनो गंसे थुंसे खेबखोलायबाय बिराद मोजां दं केमेरा खेबनाय ओरैनो उनथिंनो साया गैया होमब्ला माथो आदै आवगायनायसै नामालाय आवगायसै लामाया बिराद देन्जार खुवाया आंथ' आन्दाजखौथ' मखस्थ'सो सालायबोनाय गारिया कसम बोथोरा देन्जार गुसु जादों खुवा खुदों दे आदै हामबायसै दे फैनायनि थाखाय मादै थेंक इउ सै बेफोरनोसै नै लोगोफोर साजायनाया डेक'रेसना लामासिम नायसहर नामा औ थो लामासिम थांनोसै लामासिम नायसहरनोसै नोंखौ लामासिम नायसहर नै गोजौआव बेबायदिमोन आरो खुवाया आजां गाजां जाबायना नेयो फैदो ससे थाबायनोसै इसिम दोनलांनि इसोरखौ मोजां मोनदों ओमफ्राय मानसिया आरो देन्जार गुसुने फंबाय खुवा खुजोबबाय माथो खानाया सिलायबायनो आयौ अयथासार नै बिदिनोमोन लोगोफोर नैबे गेटने डेक'रेसना ओरैहाय बाइक दोनदोंमोन नै साइडआवहाय हिमालयान आरो फंबाय माबोरै मोनदों आंनि हाबाव फैनानै माला दासो गोलैबाय जायो मोजां बायना लाग्राना गोजौखा नामा जाखादों बांद्राय जुथा गोजौखौ लुगांग्राना औ आंबो खांबाय आंथ' दै बारा सिनि लुगांग्रा together.